बेनि थाखायबो फेमिलिया मिथिखाबाय माने जोंना दा जाहैबाय दा सोरखौ एदावबावनो सोरखौ माबाबावनो दाथ' राव गैला आरो दा हानो जाया ओरैबायदि गोसोखाङो जेनेबा आं जाय मानसिखौ एदावगोन आं जाय मानसिखौ बांसिन मोजां मोनो ओरैबायदि गोसोआव फैजानो जेनेबा खोमसि दाखा जोमै महर लाबाय नों आरो आंनि अख्राङाव नों नोंनि लामाजों थांबाय रजे आं आंनि लामाजों थांनोसै जोमै दाखा